Ses. Hello guys, Orun Bhai Blog Song nोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावनाय जाबाय। तो दिनै माने बैसागो नालाय बेनिखायनो मैया दाखालि जों मोसादोंमोन नालाय बेनिखायनो दिनै पार्टिखौ जागोन आरोना गामियावनो एसे फोथाराव आरोना बेनिखायनो जों दा पार्टि जानो थांगासिनो। तो नायलांबाय थादो आरो गाइस भिडिअखौ आं माने आपल'ड होखाबाय नोंथांमोना नायदो फार्स्टनि भिडिअखौ आरो जायफ्रा सापर्ट होआखै दालागै प्लिज अननानै सापर्ट होदो। तो जों माने दा थांसै आरोना जों फोथार थांसिगोन आरो लामाथिं थांला आरोना 100 मिटार गोजानाव आरो ओमफ्राय जों दा माने पार्टिखौ जाहैसै नोंथांमोननोबो दिन्थिगोन पार्टिखौ नोंथांमोनाबो पार्टिखौ जों लोगोसे जानो हागोन पार्टिखौ। तो आंजों लोगोआव दं टिक्ला ये जाबाय टिक्ला जों आंजोंनो थाबाय थायो टिक्ला जों माने थांसै। तो गाइस नायबाय थादो आरो नै फुख्रिया आरोना बे गामिनि फुख्रि आड्डा मारिनो बिराद मोजां बे जायगाया। टिक्ला नों माबा मोनसे बुंदो। इनि नामा दुरजनसोनो ओमफ्राय ओरैनो मा होननानै लिङो टिक्ला होननानै लिङो आरोना नै टिक्ला होननानै लिङो आरोना। तो गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना जों दा सुरुबात खालामनोसै आरो जोंनि गामिनि फोथार आरोना बेनो नैबे फोथार पुरा गोथां नहीं मजा आया। ओइलाय बोरमाया बिराद बरिया जाना दंलै जाना हामथारगोन इयो खासि पाठा आरो जोंनि गामिनि बेनो हाया जोंनि गामिनि रायजोनि हा आरोना नैबेनो दासो बागान बानायदो फिसा फिसानो इयो मामा आरोना थानसालि आरो जोंनि थानसालिया बैनोमोन आरोना गोजामा बेनिफ्राय एवलांबाय आरोना गोजान जायो होननानै नाथाय बेयाव लांनानै एसे प्रब्लेमसो जादों आंनोबा लामा खाथिना माने लामा खाथिखाय एसे प्रब्लेम जादों। बेहाय थानायबानो मोजां जागौमोन एक्सट्रा जायगा बरिया जागौमोन आरोना। ओमफ्राय बेनो जोंना बेहाय माइ खेथिया जाया नङा बहुत जथेस्थ जायो मोजां जुदि खेथि खालामो हय 20-25 प्लास थाङो हा 20 बिदिनो थाङो आरोना मेक्सिमाम बेहाय आरो बे हायाव आरो हासार प्रयोग खालामखायोना जों थाङा रसमि नोंसोरो हा फाय बेयो जोंहानि बायलानि न' आरोना नैनो आरो दा पार्टि जानाय जायगाया बैलाय नुहुरखाबाय नोंथांमोना पार्टि जानाय जायगाया रुस्तम इजान नायब्रा माबा मोनसे बुं आइदै माबा मोनसे बुं सानना सानस'हायैनि एक्टरा माबा मोनसे बुं जाबाय दं गाय नहीं फिथा जाबाय दं गाइसनो आरो गालि इयो जोंहानि बायनि फिसाजो गाबदोसो इयो गाबदोसो इयो जानाय जायगाया मोनफैबाय आरोना जोंना हिजरा डान्स होबायदों हिजरा डान्स एजा ओ मेन्दा हिजरा डान्स कौन है ये लोग कहां से आते हैं सोलगड़ी मसाला बचा इंटरेस्ट लेना चाहिए को करिकुलर एक्टिविटी बेदरखौ नायनोसै आरोना बेदरखौ मा संदों मा सङाखै नायनोसै बेदरखौ बेदर अमा बेदर नै गाइस बरिया जागोन आरो जानो आरो इजा मादों लाब्रा आरो इजा ओंखाम
आरो मा दों दालि जा दुदाय मा संदो बयलार माबा मोनसे बुंदो बिहुनि नामै बैसागो बिहुनि रंजाना लाफानाय जोंनि रायजो बुग्रिगुरि गामिनि रायजोफ्रा दिनै पार्टि जादों दा संगासिनो दं आरो दा गैला आरो तो बियो जोंहानि दादि जायो आरोना बयलार बेदर बनायगासिनो आरो जा रायजोफ्रा आरो जा आधा जिरायना दं आरोना दा जानोसै आरो जारकिनखौसो लानांगौमोन होनबासो फेमास जागौमोन शेष कौन है ये लोग कहां से आते हैं ये? रुको जरा सबर करो मजा आया 100 दोनो हाँ 100 दोनो डेन्जारलै bener mana ayo Hai hade birat danger nih guys bedora Oi bukan Oi jungai lu labra basi आरो नै जागासिनो दं है जा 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 लाइन जिरायजोबदो आरोना दैसो Aja dulu. नोंथांमोना मा मोनसे बुङो नामा? Hai guys, नै दिनै बैसागु बोथोरनि बेदर जाबाय दङ इसोर इमान आरो मा जादो? आरो इनि बेमाय दङ अमा बेदर बयलार बेदर नै मैद्रु आरो नोंथाङा मा बुङो? मैद्रु बिमाफोरनोलाय नै थालिर फसला जादों थालिर जादों बैसागु बोथोरनि मागिनानै बैसागु रंजानानै जुमाय सेरेब लोंदु बेदर जादों ओंखाम जानोसै जानानै आरो फानलुखौ मागिनोसै नै बेदरा बिराद दंथारो आरोना जुमाय लोंदो बेदर जादो नै हेलो फ्रेन्ड्स नै नायनाला जोंनि बैसागु बोथोरनि बेदर जादो जुमाय लोंदो पार्टि जादो रायजो राजादो दा राजामोनजों जुमाय लोंदों माइब्रानि जुमाय जि गोथाव गोथावखा सनाफोर जोंहाना एकदम आई लाभ इउ टू तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम तो जों माने जानोसै आरोना नै अमा बेदर ओंखाम मोनजायाखै दै सानथाम सानब्रै जाबाय आं ओंखाम मोनजायाखै दिनै बैसागु बोथोरनि बिराद जाखानो नागिरदों आरोना माने थालिर फस्लाजों अमा बेदरजों होदों आं बेखौनो जानोसै रायजोफोरा नायदो मा होनोमोनलाय दा बाराथ' होननो रोङा लाइभ खालायबा खालायदो लाइभ खालायबा खालाय समझ रहे हो आप समझ रहे हो आं एबार सुरु जानायनि चुप बारा डिस्टार्ब नङा र' ओंखाम जानायाव जि जाखासिगोन आं एबार बिराद गोथाव ओमफ्राय बेदरा माने खम जाबाय बेदरा माने एसेल' जाबाय आरोना जाग्रोना लाबाय नालाय जाग्राखैमोन आं ओमफ्राय लास्टआव फैबाय नालाय दा लस जाबा रना नहीं मजा आया राजुमाखौ लोंनि फंबायफोर रायजोफ्रा सोरबा लाबोनो हायोबा लाब्रा दंबाबो लाब्रा लाबोनो हागोन ओमफ्राय बेदर लाबोबाबो लाबोनो हागोन लाबोफोर सनाफोर आंनो सोरबा लाबोगोन ना लाबोआ आं बेखौ मिथिया आं सानथाम सानब्रै जाबाय आरोना मानो जायोखाय गाइस पार्टिखौ जाखांबाय नोंसोर पार्टिखौ जानानै बोरै मोनदों
Goथाव नांदोंना? गोथाव नांदोंना? बोरै मोनदों होनलाय? बोरै मोनदों? जानानै बोरै मोनदों? जानानै बोरै मोनदों? गोथाव नांदों। गोथाव नांदों। बिगुर So guys, जाखांबाय दा नै उदं जाबाय दं आरोना जाखांबाय नालाय तिरपाल ब्लगखौ बख'दो guys दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन दे कमेन्ट शेयार लाइक साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना अननानै चेनेलखौ आरो दिनैनि थाखाय बाय बाय